आरो गोदान मोनसे भिडिअआ बरायनो थालायबावबाय दिनै माने बहुद इन्टारेस्ट मेथाइ दोंसे खनबावनो नागिरदों नै बिथाङा लाट्र केलकातारि जा 12 माइलनि आरोना लोगोफोर मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना हो अननानै जागायनोसै बिदिब्ला लागाव अनलाया हिन्जाव नायदोंनो लागाव खरस पाति होजोबनानै केरेलायाव थांनानै बिफानो अनलाया फैसा हरदों बिहामजो नायनो लागाव अनलाया हिन्जाव नायदोंनो अनलाया हिन्जाव नायदों बिफायाथ' नायना फैबाय बिमा बिफा थांनानै नायना फैखांबाय बिहामजोआ मोजांथार बिहाव बिखुनजोआ फसायखाबोथारबाय फिसानो खोन्थाफैबाय अनलानो खिन्थाफैबाय फिसानो खोन्थाफैबाय अनलानो खोन्थाफैबाय आफिया मालाय बायदि नोंना आखल आखु मोजांथार फिसा अनलानो जोंनि नायनायाथ' जाखाजोब्बाय फिसा नोङो लोगो लानानै नोंसोर नाहैदो बिमा बिफा नाहैखाबाय फिसा अनलानो फिसा अनलानो जोंनि नायनायाबो फिसा जागोन ना जाया फिसा अनला नोंबो नाहैदो आंनिनो फिसा नोंबो फसायोब्ला जुलि होथारनोसै अनला फिसा नोंनो मंगलबारै थांगोन अनलाया लोगो सासे लानानै लोगो सासे लानानै अनलाया नायनो लोगोजों अनलाजों
सहैबाय बिहामजो लाला नागा दाना हिन्जावा अनलाखौ नुनानै फसायबाय आंनि जिउनि गोसोआ बेसेबांदि समायना अनला आंनि लोगो गोलैबाबो दामनायखौ गारनाङा दामखांबाय थाเข้าबिलाय दामनाय गारनाङा बे मोनसे गोलैबाय दामनाय गारनाङा गाज्रि जाबायना बेखौ दानगारफिन जायो दे फुरा जादिया फुरा जायाखै दंबावोमोन दे जाबाय दे दानगोन आं बेखौ लाबनाय माबालाय दंमोन देलाय बिनि आरो अनलाया लाबोमोन ना बेखौ बेखायनोथ' बिनि ससे खन्द' बेखौ दानना गारनो हायो बेखौ खोनासंनायनिफ्राय दानगारदो गोदान दाननो हायोब्रा आं बनायगोन बेखौथ' ना बे लोङाखै